39 बोसोर फोरोंगिरि मावनानै आजिरा मोननानैबो ओरैनो थायाखै सासे फोरोंगिरिया। क'क्राझार जिल्ला गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय 1 नं गकुलखाता गामिनि थागिबि जारागुरि गेजेर फरायसालिनि बारग' गाहाय फोरोंगिरि नरसिं इसवारि बिथाङा 39 बोसोर फोरोंगिरि हाबा मावनानै गथ'फोरनो सोलोंथाइ होबोनाय। उनाव आजिरा मोननानैबो ओरैनो जिरायनानै थायाखै नरसिं इसवारि बिथाङा। गावनि हायाव 5 बिगा स्ट्रबेरी फिथाइनि आबाद मावदों आरो आबादारिफोरखौ थुलुंगा होदों बिथाङा। लोगोसे दानि देरबोनाय फरायसाफोरजों लोगोसे सेंग्रा सिख्लाफोराबो ओरैनो थायालासे आबाद मावनानै गावनि आथिङाव गसंथानो हायो होननानै थुलुंगा होदों बिथां नरसिं इसवारिया। दा फिथाइ थाइबाय नै फेब्रुवारि 1 उइकनिफ्राय जोङो फिथाइखौहाय फानगासिनो दङ। दिनै मार्चनि 3 तारिख आरो बे फिथाइखौ फाननानै किसु फैसा रजगार जागासिनो दङ। आं आसा खालामो जे बेबायदि गायनानै जुदि सर्ट पिरियडनि गेजेरावहाय जिहेतुके जोङो नभेम्बरनि 1 उइकआवसो गायदों। नभेम्बरनि 1 उइकआव गायदों। अक्ट'बरावहायनो जों फुलिखौ लाबोदों आरो नभेम्बर 1 उइकआव गायदों आरो डिसेम्बर जानुवारिनि लास्टआव जोङो फिथाइ आरो बिबारखौ बारनाय नुबाय आरो फेब्रुवारि 1 उइकनिफ्राय जोङो बे फिथाइखौ मोनजेनबाय। दिनै आसा खालामो मानोना खस्थ' खालामोब्ला निस्सय बाव इसोरनिबो आशीर्बाद थायो आरो बे खस्थ' खालामनायनि मुलाम्फाखौ मोनो बेखौ जों आसा खालामो आरो आं थुलुंगा होयो बेनि जुनै जे गामिनि आरो खाथि खालायाव थानाय जायफ्रा आबादारि आबाद मावना जाग्रा जायफ्रा आनइमप्लयि इडुकेटेड बिसोरो खालि साख्रिल' नागिरनो नाङा बेखौबो मावनानैहाय जुदि थायोब्ला फर दा टाइम बिं बिसोरो निस्सय न'खर आरो गावनि जिबननि थाखायहाय फाइनेन्सियेलि साउन्ड जागोन मोजां जागोन आरो जों खालि साख्रिल' होसोनानैहाय जोङो दानि दिनावहाय मोननो जोबोद गोब्राब मानोना सरकारि साख्रि मोननो दानि दिनावहाय इमान सहस नंलिया। बेनिखायनो आं आसा खालामो जे गासैबो जायफ्रा आनइडुकेटेड बा इडुकेटेड जेसेबां जोहोलावफोर दङ बा बेबायदिनो आबाद मावग्राफोर दङ बिसोर साफ्रोमखौ आं थुलुंगा होयो निस्सय नोंथांमोनाबो मावनानैहाय बाव लाभवान जागोन आरोखि। जिहेतु स्ट्रबेरी आबाद मावदों सारा दा बिनिफ्राय जे मोननाय फिथाइफोर बे फिथाइफोरखौहाय बेसेबांसो केजियाव आरो बहा साप्लाय होनाय जायो? जोङो प्रथम मार्केटिंनि थाखायहाय जोङो गोबां खबर लादों नाथाय गोबां मानसियानो स्ट्रबेरीनि सोमोन्दै मोजाङै मिथिया खोनायो आरो आंबो मोजां मिथियामोन। उनाव मार्केटिंआ जेब्ला जोङो थांजेनबाय क'क्राझार बङाइगाव आरो बेबायदिनो बिभिन्न जायगायाव होमब्ला जोङो प्रथम हैनायावहाय 400सिम जोङो पार केजि मोनदों आरो बिनि उनाव 350 पार केजि आरो बिनि उनावहाय आस्ते आस्ते दा एफा एनै जायफ्रा 1 बिगा बा आधा बिगा 1 पवा मावदों बिसोरबो एफा एनै बे स्ट्रबेरी फिथाइफोरखौ फानफैयो। बेनि थाखाय एसे एभेलेबेल जानायावहाय दामा एसे खमायलांदों आरोखि होमब्लाबो जोङो 350 बेखौहाय फानगासिनो दं। मोजां फिथाइया 350।